हेल' लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय दिनै बाबाजों सिमलायाव थांदों आरोना बिदिनो सिमलायाव थांनायनि भिडिअखौ देखायलांबाय थानोसै लोगोफोर बोरैजाय भिडिअआ माने नै गामसाजोंसो सिमलायाव थांदों जोङो माने भिडिअखौ माने आङो बारा लाबायथारा आरोना लोगोफोर माने गारि सालायनाया एसे खस्थ' जादों आरोना माने आङो बिदिनो जेनेबा केमेरा लाग्रा बुस्थुफोर लाबाखै आरोना लोगोफोर बिनि थाखाय माने एसे खस्थ' जादों आरोना लोगोफोर बिनि थाखाय माने डाइरेक्ट बाजाराव लायखानोसै आरोना दिनै सिमला बाजार नालाय बेयाव थांदों आरोना जों माने बाबाजों बिदिनो माबा माबि लायनोसै लोगोफोर जों माने मोनफैबाय आरोना नै गारिखौ बेयावनो दोनबाय आरो ओमफ्राय जों ओरैहाय थांसै माने नै खुलियाखैनो माने जों फुङावनो फैबाय नालाय माने फुङाव फैनानै माने लाना थांसै आरोना थाब थाब माने बाबायाबो बेलेगाव थांनांगौ नालाय बिनि थाखाय माने थाबनो फुङावनो फैबाय आरोना जोङो मानो होनोबा फुङाव मानसिबो भिर जाला माला बेफोरबायदि जायो आरोना लोगोफोर बिनि थाखाय माने जोङो फैबाय आरोना मानसि भिर जायाबाथाय माने जों बुस्थुफोरखौ थाब थाब लाना थांनो हागोन ना बिनिखायनो माने दखानफोरानो खुलियाखै आरोना दाबो एसे माने जेनेबा बाजारनि माबाफोरा खुलिबाय आरोना फुङावनो फैबाय नालाय लोगोफोर साहाबो लोंबाखै ओंखामबो जाबाखै नालाय बेयाव माने साहा लोंनोसै आरोना जोङो लोगोफोर जों माने साहा लोंखाना फैबाय आरोना ओमफ्राय नैयाव नै सेखा लायहांदों आरोना माने बिदिनो न'आव सेखाफोर एसे नांगौ नालाय बिदिनो माबा माबि दाननाय मानायफोराव मोजां जायो आरोना बेदरफोरालाय माने बायदिसिना बेफोरबायदि खामानिफोराव बिनि थाखाय माने सेखा लायहांदों आरोना जों लोगोफोर बेयाव बहुद दामनो लोगोफोर सेखायाबो बेसेयाव होयो नायनोसै थ' लोगोफोर सेखा लाखांना फैनानै ओमफ्राय दा नैयाव मुस्रि नायदो मुस्रि लांनो माने मुस्रिया जिना दंजोबोलै लोगोफोर बिनि थाखाय माने बोजा बोजाबा जिना दं ओमफ्राय बेयाव माने थाम्फै हाबोना बिनि थाखाय माने मुस्रि नायदो आरोना गोदान है बेखौ मुस्रिखौ पसन्द जायासैलै बेलेग लानि गुवारा गुवारमोन आरो फिसाबाबो बै मोनसेखौ नायनि र' थ' लोगोफोर जों माने दा मुस्रिखौ लाखांना फैबाय आरोना ओमफ्राय नैयाव मिथाइ लांनोसै आरोना नानि मोननो नङाबा आरो नानिया आरो मिथाइ लाङाबाथाय बोराबलायगोन आरो दा जों थांसै आरोना लोगोफोर न'थिंजाय नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर थ' लोगोफोर दा जों नै आबैलानि मोनसै आरोना गामि खाथियावनो ओमफ्राय माने लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो सेयार खालामना थ' लोगोफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर थाबै लोगो मोनफिनगोन